Halo logoफोर जों दा दिनै थांगासिनो पाठसालायाव मा मोनसिगोन जों दा पाठसाला मोनसिगोन आरो ini Patara Kusi बारबाय इबार पाठसाला मोनगोन एबार पाठसाला मोनगोन आरो पाठसाला माबानि गामिया खान्तिपुर इधर है ड्राइवर सेंट्रल के साथ उदिया नङा सलाया बायरियाव उदिया थाखाय सिफ्ट खालामनानै सोना लाबाय सलाया अखारो र' सलाया अखारो उदैनि दा लोगोफोर फुजाफोराबो जोबस्रांलांबाय दुर्गा फुजा नायखांबाय लोक्षि फुजा नायखांनानै थांनो जालायबाय आरो गावबा गाव खामानिया एबार फुजा नुसाबबाय आरो ना न'आव फैनानै एबार खेबसेयाव फुजा नुसाबबाय ओमफ्राय आरो न'खरनिनो आरो मोननैसो खामानिबो दंखायोमोन आरोना जों ओरैनो फुजानि थाखाय फैयाखैमोन आरो खामानिनि थाखाय खायसे फैदोंमोन थ' खामानिफोराबो जाजोब्बाय होननायानो बुंनांसिगोन जाजोब्बाय दा आरामसे थांनो हासिगोन आरो लोगोफोरनिया पाठसालानि मेटारनिटी हस्पिटालनि फ्रन्टआव दङ आं दा एक्चुअली मा लोगो सासेखौ लोगो हमनो फैदों आरो एसे खामानि दङ एसे फिसा खामानि न'आव फैदोंमोन आगोलावबो आं खेबसे खिन्थु दा बावबाय आरो बिथांनि न'खौ थ' बिथाङा फैगासिनो दङ जों गारियावनो जना नेना दंबाय दङ दा ओमफ्राय जोङो पाठसाला जायगाखौ दिनैसो एसे मोजां नुबाय आरो ना जोबोद गरमथार जायगा माने जायगाया बिराद डेभलप आरो ना गली गली रास्ताफोरा गुवार आरो रास्ताफोरा फिसा फिसा नङा रास्ताफोरा गुवार मोजां नाङो जायगाफोराबो मानसिफोरा भद्र गोजा मोजां रेसपन्स होयो मोजां आरो दा लोगोफोर नै सानग्लासफोर लागायना लाबाय आंहा सानग्लासाबो माने लगायबा ओरैबायदि गोजोन मोनो थान्दा मोनो मेगनखौ माने बुंनांला आरो नै माबाखौ बख'बा गरम बोरैबा धुङा एकदम बोरैबा मोनो आरोना बियो मेगनखौ प्रटेक्सन खालामनो कारने नोंखाबा बिनि ग्लासा मा सान प्रटेक्टर सान्दुं गोसाबाबो मेगना बोरैबा लुनाय मोनोना खस्थ' मोनो नायनो एसे खस्थ' मोनो थ' बेखौ बे ग्लासखौ लगायबा मोजां आरो ड्राइभारफोरनि थाखाय मोजां गदल नों माबा ओरैनो खामानि ड्राइभारनिल' नङा जायफोरा सान्दुं गोसायाव गिदिङोना सान्दुं गोसायाव गिदिंनाय गासैबो मानसिफोरनि थाखाय बे गारि सालायनायफोरनि कारने बाइक सालायनायफोरनि कारने जनायाथ' बारु ओरैनो आरामसे मेगनखौ मिसिनानैबो थांनो हायो देसनाय खिन्थु बाइकफोर सालायनो जायो हरग्रो ओइ जनायफोराथ' ओरैनो मेगन मेसिनाव थांनाय नङा होमबा धुला हाबबा बा गरम बोरैबा मोनबा खिन्थु ड्राइभाराथ' हायाना ड्राइभाराथ' नायखानांगोन नङा होनबा ओइले मोनफाय मानसिया मा मोनफाय दा लोगोफोर मानसिया मोनफैबाय बिथाङा लोगो हमनो थांबाय जों दा गारियाव जनानै नेगासिनो ओमफ्राय आरो मा बुङो मुराङै दा मानसि बिसोर न'लाय मानो थांनांगो जों दा बिथांनि न'आव थांगासिनो आरोना माने बिथाङा मोनफैबाय दा जों थांसै आरो पापाया थांबाय मालाय लोगोजों जोंखौ गारनानै जों सानैया जागासिनो कटलायाव मालाय डार्क फेन्टास्टि जादों आं जादों हाजमलानि गोथाव मोनो जानो एकदम टेस्टि ले खुगायाव नांबाय गथ' दा लोगोफोर जोंना खामानिया जोबजोब्बाय जों दा थांगासिनो रंनिया बा रंगिया बा रंगिया कहाँ से निया आ गया अरे लिरनायाथ' रंगिया खोमायाथ' रंगिया लिरोना रंगिया नोंखौ निया रंनिया होनदो रंगिया नामनायखौनो मायबा रंनिया नोंगोन आरो रंनिया फिर से बोलो दानिया थांनाय रंनिया होनदो रंनिया ओमफ्राय मा मोनखो जों दा इयो रंनिया दा नैबे पाठसाला रंनिया हरब ना दय थाङो बर' मा होनदोंमोन बरमा मोनबाय आरो जोङो दा बोरै मैया लामाया बिराद फेननिया बाजै हटेल दङ मबा चलो पुछते बाजै हटेलथ' नुलांगोन दा ब्रिज सिंसो थांनांगोन ना थांबा मु होनदों
लोगोफोर जोंहा जानो थाखाय हटेल नागिरगासिनो आरोना मोनथ'वाखै माने इथिं थांनांगोन नामा दा ब्रिजआवथिनि कारने इ माने बाजै हटेलावनो जाखागोन आरो बेलेगाव जाया आरो थारमाने ना मा नों ओरैनो सोंदो र' ओरैनो मा सोंनांगो नोङो एबार बोरै मेन रासोनो थांबाय दोङो थांखा आं थारमाने बर' जानानै बर'नोल' इनकामखौ होनो लुगैयो आरो जों बर' जाना फैसा गारगोन आरो बर'नो गारगोन आरो मालाय हारिनि मानो गारनो बेलेग हटेल मोनगोन र' होमबालाय बेलेगबो मोनगोन र' बेलेग हटेला मालाय हारिनि हटेलाव हाबालै थारमाने आच्छा आइ सासेया मेथाइ बायनो थांदो एसे गोबाव मात्रि रेस्टुरेंट एंड स्वीट हाउस बा मेथाइ सफैबाय ना लो तुम समोसा खाएगा क्या हाँ ना मत खाओ मैं घर में आके वाह। कुरकुरे खा लूंगा ना समोसा इसी ओन जा ये देन जा ऐसे ही मैं खाऊंगा हाँ ठीक है अब भी खा लेता हूँ तुम दुष्टू हो यार क्या दुष्ट है डायलॉग बहुत मारता है यार मैं डायलॉग तो मार नहीं पड़ेगा ना क्योंकि मैं हूँ बच्चा 너 ini sendiri ya semua tuh soal muzang sih banyak, hah? Oh, Masa kan dapat kota nih, neng mana menjelang apa itu masih kita? masalah bawa mon bala bare, kita nengkar los lap dan nengkar nengkar di lap dan budung kain lah apa bera, nal banim kila temenang ah, jado, bola nikalo. लोगोफोर जोंहा न' मोनफैसिगोननो खा माने न' मोनसिगोन आरोना ओमफ्राय जेबो जाबोदिया लामायाव रङियावनो जोंनिया बाजै हटेल मोनसे खुलिदों आरोना बर' बरियानो एकदम संनाय खुरनायफोरा मोजां जायोना जाया नायनि दिनै खेबसे जानानै मानसिफोराथ' मोजाङानो होनगोन ओमफ्राय परथा लाना फैदो घुगनि लाना फैबाय ओमफ्राय आरो अमा बेदर जों हारसिं जाबा मा जानो नङा होमबा ओंखायनो न'याव गासैबो ज' जागोन आरो थांनानै हारसिं जाना थांनो आरो हारसिं जाना थांबा बारा न'आव थानाय आरो ओंखायनो गासैबो ज' जानो होननानै लाना फैबाय पेक खालामनानै आरो बै बुनथिंबो दोङो थांनानै जाहैनोसै आरो